अ साला हर जालायबाय साला आंनि ओंखारनायनि टाइम जालायबाय बारहायाव ओंखारनानै मेथाइफोरखौनो थिगसे जानानै लाखानांसिगोनलाय बै हारसा बांगालनि दखाना बेहायनो थांनांसिगोनलाय आंना दारमासथिनि बेहाय नङाबा जेरावबो उफाय गैला आंना बेनावनो थांनांसिगोन ओ ভাইটি আমি ফিরছে আইছে রে তোমার দোকানত হয় নাকি কি খবর দাদা মোর কারণে চাই আনিব রে 40 কাপ মান কি 40 কাপ ইমান লাগবো আপনার দাদা 40 কাপ আন 40 কাপ মান আজি ঠিকছে খাই লম আমি দাদা র আনি আছো এটা এটা খাই থাক আপুনি হ'ব ভাইটি যাও তুমি চাই লাও দে আনি আছো র साला दिनैनो गोगोम लोंनानै लाखानि साखौनो गाबोन ओंखाम उखै बायदि साला नङाबा ओंखामानो उखैबाय थायो बारहायाव थांगुलायनांगौ जायो दिनै थिगसे लोंनानै लाखागोन आं साला गाइखेर साहा लोंनानै गेस्ट्रिक जाबाबो जाथोंलै साला गेस्ट्रिक जाबासो ओंखाम उखैनाय नङा साला जानायावबो सावसुबखौनो 5 प्लेटसो जाना थांगोनसै आं साला जानो हायाबाबो थुसो गारगोनल' आं साला दिनैनो थिगसे जानानै गाबोन नायगोनदां आं माबायदि ओंखाम उखैयो साला बे उदैया साला जाबाय मा लाबोखो মানে কি আনিছে ভাইটি ইমান ডাঙৰ এইটো কি হয় দাদা এইটো আপোনাৰ চাহ আপুনি 40 কাপ খুজিছিল ন ইয়াতে আছে গোটাই মই একবাৰতে আনিছো 40 কাপ চাহ আইয়া 40 কাপ চাহखौ खेबसेयावनो लाबोजोबबाय फाग्लाया फाग्लासोलै बेबो जागोनलै बेजोंबो आयौ भाइटी इमान डाঙৰ কেনেকা খাইগাৰে আমিতো চাহটো ফাগলা ইমান ডাঙৰত দে দাদা আপুনি লাহে লাহে খাই থাক একো টেনচন নাই যিমান খাব পাৰা কিমানে খা লাহে লাহে খা টেনচন নাই দে তেনে হ'ব ভাইটি হাম লাহে লাহে খাই থাকিম আৰু খাৱাত কিবা লাগব নেকি আপোনাক খাৱাত ৰ কি খাম ৰ যা চাউ চুপটোৱে 20 প্লেট মানান 20 প্লেট যা জলদি আন দে হ'ব দাদা ৰ আনি আছো মই आय फाग्ला जागोनलै बेजों माबा 40 काप साहा बिबाय मा साहानि फख्रिखौनो फैबाय दुगैलायनो हासिन माथो आंलाय बेहायलाय दखानदारियाबो आंना माबा मेन्टेलथां माथांसो फाग्लासो बे इसे गिदिर साहाखौलाय माला लोंखांबावनांगौ आंलाय दालाय अरजाया दे गाबोन ओंखाम उखैनो थाखाय दिनै जेरैखियाबाबो लोंजोबथारगोन आं बे साहाखौ हनै फाग्लाया मेन्टेला मा खालामनाय जाखोलै बेलाय आयौ फाग्लाया आंखौ रायखस ना मा सानखोब्रा बेलाय सारायखौनो लाबोबावबाय এইটো দাদা বহুত ভাৰী আছে ৰে পাগলা ইয়াৰ পৰা আৰু ডাঙৰ বস্তু নাই নেকি পাগলা ইমান সৰুত কিয় আনবা লাগে পাগলা নাই দাদা কিমানে হৈছে 20 প্লেটত বাপ ৰে বাপ ইমান বুৰজা এইটোতো পুৰা আমাৰ খানদানে খাব পারবো দেখোন পুৰা খানদানে নাই দাদা বেছি নাই ইয়াতে আপুনি 20 প্লেট খুজিছিলে ন ইয়াতে আছে গোটাই 20 প্লেট দে দাদা আপুনি লাহে লাহে খাই থাক টেনশন করব নালাগে মই আসছো আজি আপুনি লাহে লাহে খাই থাক দে হ'ব ভাইটি আমি খাম দে পুরা খাম দে হ'ব দাদা আপুনি লাহে লাহে খাই থাক नंगौना नङालै दखानदारियालाय फाग्ला फाथकनिफ्राय खारनानै फैखुमानायसो नामाब्रा तेजपुरनिफ्राय सिगां एसे फाग्ला जाब्रबनायसोमोन खोमा কি কৈছে দাদা আৰু কিবা লাগব নেকি আপোনাক আৰু কিবা লাগে এইটো দুটাটোৱে মই কেনেকা খাম ভাবি আছে ৰে পাগলা কেনেকা খাম মই এইটো ইমান বুৰজা বুৰজাটো আপুনি খুজাতে মই দিছো ন দে খা একো নহয় লাহে লাহে খাই থাক পাগলা दालाय होफैबाय नालाय जेरैखियाबाबो जाजोबथारगोन आं बेखौ जाजोबनानैसो गारथारगोन आं दुगैलांखानोसै नामाब्रा बेहायनो नोंसोर खोन्थागोन ना खोन्थाया आंखौ मानो किडनेप खालामदों नोंसोर नोंखौ मानो किडनेप खालामदों बेखौ खोन्थानांगौ र' आं खोन्थानि जाम्बा सिरिथा बिदि खोन्थालाबाय जायो नामा जों नोंखौ मानो किडनेप खालामदों नोंनोलाय मानो हो जों खालामदों आरो नोंखौ किडनेप नोंनोलाय मानो जों मानो खोन्थानो नोंनो बेफोरखौ बाद दोनथ' नोंसिनि आइ आफानि नाम्बारा गोख्रै हरदोसो जोंनो गोख्रै हरदोसो जोंहा ओरैनोबा 6 लाखनि खोथा दं आरोबाव बुंनाङा होननायखौनो बुंबावबाय दा बियो नोंनि उदै सिङाव जेबो खोथा लाखुमानो हाया नामा नोङो हो नै आंहासो माबा जालायबाय दानबा आंहालाय मा दाय जाखो नोंसोर आंखौ मानो किडनेप खालामदों बेखौ खोन्थायाखै आंनो आं मालाबा नोंसिनि आइ आफानि नाम्बारखौ होआ जोङो नोंखौ मानो किडनेप खालामदों नोंसिनि आइ आफाखौ आलासि जानो लेंहरनो जों आलासि जानो आलासि जाहोनोनो आंखौ किडनेप खालामलायबाय आरो नोंसोर जब साला आलासि जानो गोख्रै हरनोबा हर नाम्बारा नङाबा खोथाया दिगदार जागोन
नैयावबो गियां रावखौबो नोंसोर मा खालामनो खालाम नैयावबो हो आं नाम्बारखौ नोंसोर आंनो खोन्थायागौ माने आं नाम्बारखौनो होखाया नोंसिनो होद साला सिख्लाफोरालाय मानो एसे अख्रा जायोब्रा फिसालासो जानांगौमोन बियो दहायनो गिनानै खोन्थालाय लांसिगौमोन जोंखौ साला मा एसे अख्राथाय मानसिफोरानो दालाय मा खालामो नाम्बारखौ होआनो नाम्बार होआबालाय जोंलाय 6 लाखखौलाय बोरै दाबिनो दानो जेननाय लाबाय नोंसोर होगोनब्ला होगोन बियो होआगौ माने जोंबो बिबाय थागोन नैयावबो हो आं रावनोबो नाम्बार नोंसोर बिथाबाबो नोंसोर आंनो खोन्थायागौ माने आं होआ नुबाय खोनाबाय बिबाबो होआनो दालाय मा खालामो आयै दाबो फैयाखै नामा हायलुआ गैया दाबो फैयाखै लोगोफोरनावबो सोंहरजोब्बाय आं रावजोंबो गैयानो बहा थांमारखोथाय बियो गोसथोनायफोरजोंसो खारबाय खोमा गावस्रा न'आव थाबाबो एसेबो बादा होथारा गोसथोनाय दंना गैया बेनालाय हायलुना दं दंनायालाय खिन्थु बिदि खाथावथाव नङामोन माथो मा गोसथोनाय दंखायो ओमफ्राय बे खोथाखौ नोंसोर आंनो दिनैसो खोन्थानो मोनबाय आरो आजिखालि रावखौबो फोथायजायालै खारथावै नङैयाबो खारलाबायो ओमफ्राय सोरथो गोसथोनायालाय बै बोरसि बारिनि खुमब्रायालाय बेजोंनो गोसथोलायो दा बेलाय ए बै खानाय जायलाला खुमब्राया बेजोंसो गोसथोलायो आरोना बियो बेजोंनो गोसथोलायो बे खुमब्रानि नाम्बार दंबा सोंहरलाय बेजों दंहैबाय खोमा गैया आंनाव खुमब्रानि नाम्बार ए र' रामोनदानाव दंमोन खोमालै र' रामोनदानाव सोंहरनि आं हरदोब्रा बिनानाव अननानै प्लिज प्लिज होनबाबो प्लास होनबाबो आं जेबो मिन्थिया आं हरा नालाय हरा नोंसोर आंनो खोन्थायागौ माने आं हरा आयौ मासे अख्रा सिख्लालै बेलाय बिदि सिख्लाखौसो थिखांनो मोनबाय आरोना जोंबो साला मोजाङै बिब्रा अब्लानो मोनगोन सोरखौ नुनाय सोरबा किडनेपारानो प्लिज होनलायो नामा जाम्बाथां माथां मा नाम्बार बिनायाबो मा प्लिज प्लास होनलायनानैसो बियो एसे दम होनानै बिब्रा दम होनानै ए दम होनानैसो बिनांगौ अब्लालाय आं दम होनानै बिनो रोंगोन दा र' आं बिनि बिनाव र' एसे दम होनानै बिनो बिनानावथ' होनजानाय नङाना र' ओइ महिला नों जोंनो नाम्बारखौ हरगोन ना हरा नाम्बारखौ हराबा नायखा जों नोंखौ मा खालामो हराबा नायखा दे आं हरा दे बुं मा खालामगोन नोंसोर आंखौ मा खालामनो दे बुं होद आं माथो बालायलांबायलै सिख्लायालाय होद अख्राथारब्रा नोंसोरनो बिदो खोमालै आं जेबो थांनोसै खोमालै खालामनोबो बिनिफ्राय हाया नाम्बार मानोबो हाया बिबाबो होआ माबो होआ थै नोंसोर बोरै बिनो बिदोलै आं बिनो रोंला जोंनो जोंनि प्लेनिंफोरखौ खोन्थाबा नाम्बारखौ होगोन ना होआ सोंलाय बस जों जोंनि प्लेनिंफोरखौ खोन्थाबा नाम्बारखौ होबा जों खोन्थानोसै प्लेनिंखौनो खोन्थामारनोसै औ बिदिनो खालाममारनांसिगोन अब्ला नों जोंनो नाम्बारखौ होमारला आरो प्लेनिं खोन्थायाबा प्लेनिं खोन्थायोबा नाम्बारखौ होनांगोन दे खिन्थु होगोन ना होआ बुं अब्लासो जों खोन्थागोन नों होयोबासो दे प्लेनिंखौ खोन्था अब्लानो होगोन आं नोंसिनो नाम्बार हेलौ रामोनदा नोंनाव बै खुमब्रानि नाम्बार दं नामाब्रा बोरसिबारिनि खुमब्रानि ए खुमब्रानि नाम्बारालाय दं दा मानोमोन मानोथो नांगौ ओइ जेबो नङा ओरैनो माबा माबि सोंहरगौ ना दंबा हरलाय दानो हेलौ खुमब्रा दाने हेलौ हेल' आं खुमब्रा औ सोरथो नोंलाय हेलौ आं हायलुनि बिदा हायलुआ नोंजों दं नामा ए आदासो माथो हायलुआ ओहो आंजों गैया दा माथो जादों हायलुआ न'आव गैया नामा ओहो हायलुआ न'आव गैया मानसियानो बहा थांखोथाय नों मिन्थिगौ नामा बहा थांदों बियो ओहो आदा आं मिन्थिया दा लोगोफोरनाव सोंहरबाय लोगोफोरजोंसो दंहैबाय खोमा ओहो लोगोफोरजोंबो गैयानो लोगोफोरनावबो सोंहरजोबखांबाय रावजोंबो गैयानो दे नोंबो एसे खबर लालाय हायोबा जोंबो एसे नागिरलाबायनो औ जागोन दे आदा आंबो लोगोफोरनाव एसे खबर लानि र' ओ भाइटी आम्ही फिर से आइसे रे माने खोथाया बिदि जाहैबाय जोंनो फैसा नांगौ जानायखाय जोङो नोंखौ किडनेप खालामबाय दा जोङो नोंखौ किडनेप खालामनायखाय नोंसिनि आइ आफानाव जोङो फैसा दाबिनोसैमोन आरो नों नाम्बारखौ हरोब्ला बिनिखायनो प्लिज अननानै जोंनो नाम्बारखौ हरदो नोङो आच्छा ओमफ्राय नों जुदि जोंनो नाम्बारखौ हराब्ला नों बेहायनो थाबाय थासिगोन नोंखौ जों बिनिफ्राय हगार हरलानो नों बेहायनो थैसिगोन बिनिखायनो नों जोंनो गोख्रै नाम्बारखौ हरदो नोंसिनि आइ आफानि नाम्बारखौ नङाब्ला बिनिफ्राय नों थांनोबो मोनला गाबबाबो जों हगार हरला नोंखौ बिनिफ्राय ओमफ्राय माबाफोर प्लेनिं दंबावो नोंसिना प्लेनिंआ दंनाया दंबावो खिन्थु जों नोंनो ससेखौ खोन्थाबाय नोंबो जोंनो नाम्बारखौ हरदो नों खोन्थाबानो नाम्बार हरगोन होनदोंना नाम्बार गोख्रै हरदो जोंनो नों जुदि जोंनो नाम्बारखौ हरोबा जों ससे प्लेनिंखौबो खोन्थाबावनोसै दे अब्लालाय ला नाम्बारखौ होनोसै आं दासो जादों दा दे बुं बहा थांखो आंना फिसाजोआनोथ' बिदि खोन्थायाब्ला मानो जेरावबो थांफेरा दिनैलाय बहा थांखो बियो नों बांद्राय टेनसन खालामनो नाङालै आयै दा फैबाय बायगोन खोमा र' आंबो बारहायाव नागिरहैनि
होद बिनानाव हामथारबायलै नाम्बार होनायनि थाखाय आं बिराद गोजोनबाय दिनै जोंना साननायफोरा जाफुंजोबसिन दिनै जोबोद हामबायलै बिनानाव दे नों थाथ'दो बिनानाव जों गोजौआव थांनानै कल खालामहैनोसै नोंसिनि आइ आफानाव आयु बहा फैनानै फासि फैफ्लांखो आंलाय आयै नों आंखौ गोख्रै लांफैदो आंना खुमब्रायाबा मिन्थिदोंना मिन्थियाखै आं किडनेप जानायखौबा